ओरैजाय मा होनदों साफायाखै आङो मानो साफायनांगौ जाखोलाय नोंसोरखौलाय दायो नायखांना फैबाय एसे ओमफ्राय बे गामियाव फैयोब्ला स्कुल मोनसे दङ बे स्कुलाव हाबनो थाखाय गंबेसे दालां बारनांगौ एसे दिन्थिलांनोसै सोरबाफ्रा जुदि जायगानिफ्राय मिथिबाथ' मिथिखाबायानोसै खिन्थु आंथ' दिनैसो फार्स्ट फैनाय हिसाबै नुफेराखैमोनबो एबार नायना लादो दालांफोरखौहाय माबायदि नै बिदि दालां बारनांगौ माने नुदोंना हनै दालाङा आयौलै सथिनोबो गिलु बालु ओमफ्राय नै माबायदि माने दैयाव अखा हाबाथ' माने फैजाला लाजाखाला आरोखि दालां बायदि नायना लादो ना दालाङा नै बेनो माने बेथ' गाव गावसो बानायनाय ना दालाङा नोंसोरसो बानायनाय दा रायजोयैनो बानायदों आदसा नों खोन्दो एबार नै दैया ओरैबायदि गिदिर माने दैया मोनसे दालां बारबायना ओमफ्राय बैयाव मोनसे दंबायो